आसाम रेजिमेन्टआव साख्रि मावना आजिरा लानानै फैनाय निरन बसुमतारीखौ बरायदों अल एक्स आर्मी बिजनि फेडारेशन अफ भेटेरेन्स एस'सिएशनआ। बिजनि हासरानि थागिबि भारत रौनिया हानजायाव साख्रि मावनाय निरन बसुमतारीया लेफ्टेनेन्ट रेंक लानानै 30 बोसोर 11 सान साख्रि मावना दिनै 2025 मायथाइनि 1 जानुवारि खालि आजिरा लाना गावनि आंगो गामिनि न'आव सौफैबाय। न'आव फैनाय समाव बिजनि ओनसोलनि एक्स आर्मी बिजनि फेडारेशन अफ भेटेरेन्स एस'सिएशनजों लोगोसे हासरा गामि आरो ओनसोलनि रायजो राजाफ्रा गाजा गोमजायै बरायदों। मख'नो गोनांदि निरन बसुमतारीनि नखराव 4 बिदा फंबाय भारतनि रौनिया हानजायाव साख्रि मावदोंमोन आरो 4नि गेजेराव देरसिन बाबुल बसुमतारी आरो गेजेर समल बसुमतारीयाबो लेफ्टेनेन्ट रेंक लानानै आजिरा मोननायनि उनाव निरन बसुमतारीयाबो लेफ्टेनेन्ट रेंक लाना आजिरा लाना दिनै न'आव फैबाय। 8 जन फिसा खांदों, हौवासाफ्रा 6 जन, ओमफ्राय बिनानाव 2, बिनिफ्राय आर्मियाव 4, ओमफ्राय फिसाजो आरो बिहामजोआ 4 मण्डल साख्रि। बिनिफ्राय आंबो लेफ्टेनेन्टआव फैदों 2015आव आरो नै दा निरन बसुमतारीयाबो 2025 1 थारिखआव रिटायार जाबाय। 3 दंमोन, 3नि गेजेराव अफिसार जानानै हेट्रिक मारिदों बे न'खरा। आफाया बिराद खाफाल गोनां, ओमफ्राय बिनानावफ्राबो सासे नार्स मावगासिनो, 2याबो साख्रि मावगासिनो। बे न'खराव जोंहा आफायानो सबसे गिदिर खालामनाया जोंखौनो उन्दैनिफ्राय फेदेरनानै जोङो गाजा गोमजायै आं थांगोरनानै समल सुबिदारखौ लांनानै ओमफ्राय समल बसुमतारीया निरन बसुमतारीखौ लांनानै बाखिखौ जोङो सासे सबसे दुइसिनखौ BSFआव भर्ति खालामदों। बिनिफ्राय आंनाबो 2बो फिसाजोआ सार्भिसाव हाबबाय, ओमफ्राय बिहामजो 2या आफाना ओमफ्राय साख्रि मावो। गोजोननाय, ओमफ्राय न'खर परिबारानो साख्रि मावजोबनाय।